दिनै मार्च दाननि 22 अक्ट' मंगलबार बाराय बयनिसिमबो केके लाइभ कालेक्शन बड' निउसनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय आरो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। रुसआव मेटा कम्पानिया गोबां गावसिनि हेंथायै खौरां फोसावनायनि जाहोनाव फेसबुक आरो इन्स्टाग्रामखौ बन्द' खालामनाय जाबाय आरो मेटा कम्पानिखौ बन्द' खालामबाय होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोनो। गासै जायगायावहाय गिलु बालु मिसाइलनि साइरेन गाबगासिनो दङ। इउक्रेन हादराव दिनै देरसिन धामाका जानो हागौ होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। आरोबाव रासियाया इउक्रेननि डनबास जायगायावहाय गोबां 2500 2500सो गथ'फोरखौ किडनेप खालामनानै दोनबाय होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। 48 घन्टानि थाखाय 28 आरो 29 मार्चआव साखा बन्द' खालामनाय जागोन। बेखौ AMWA साखा बन्द' खालामगोन मटर श्रमिक कल्याण आफादा। बीरेन शर्माया बुङोदि थांनाय 2 बोसोरनि गेजेराव मटर श्रमिक बिथांमोनहा सालायनानै जेबो सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनैनि थाखाय बे साननैनि हाबाफारिखौ लादों होननानै बीरेन शर्मा बिथाङा खौरांनि गेजेरजों मैया दिसपुराव मिथिहोयो। आरोबाव मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, गरिब सुबुंफोरनि थाखाय मोब्लिबनि बिलखौहाय मोनसे वार्डआव 59 फैसा बारायबावगोन होननानै जोङो मिथिनो मोनो। सन्जय कृष्णा बिथाङा बुङोदि थांनाय 2 बोसोरनि गेजेराव कर'नानि जाहोनाव गोबां कालेक्शन खालामनो हायै आरो गोबां इलेक्ट्रिक डिपार्टमेन्टआ बन्द' जानायनि जाहोनाव 780 कौटि खहा जानायनि जाहोनाव बे 59 फैसाखौहाय बारायनो गोनां जादों होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। काजिरङा हाग्रामायावहाय गान्दा साननाय जादोंमोन। थांनाय बोसोराव 101मोन आरो देग्लाय 125 जाबाय, 24 था बारायदों। दा साननायावहाय 23 था फिसा, 43 जोला, 49 जो आरो 10 थाखौ सिनाय मोनाखै होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। आरो मोनसे बर'नि थाखाय गोजोनथाव खौरां, टरेन बर'नो फैगोन 26 थि नि थाखाय 26 मार्चआव बिथांनो बर' हारिमु आफादखौ मोजां दैदेनलांनायनि थाखाय थुनलाइयारिनि गेजेरजों बिथांनो बान्था होनाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोनो। आरो बे खौरांखौ मिथिनानै गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'आबो गाहाम मोननाय आरो मोजां मोननाय फोरमायथियो। सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारिया 1 बाजियाव मानास हाग्रामायाव गावनि फेमिलिखौ लानानै प्राइभेट गारिजों नायनो थांनायाव रेन्जारनो फन हरसेयावबो बिथाङा गावनि प्राइभेट गारिजों मानास हाग्रामायाव हाबनो मोनाखै। बियो गोदान मोनसे रुल होननानै रेन्जार बिथाङा बुङो होनदों आरो गावसिनि जिपजों थांनो बेरायनो थाखाय थिनदोंमोन। नाथाय बियो मोनसे लाजिनांथाव बाथ्रा। आरो बे समावनो 2 स्कर्पिय' गोसोम फैनानै बे मानास हाग्रायाव हाबदोंमोन आरो नायगिदिंदोंमोन। बेवहाय बिटिआरनि दैदेनगिरि मनीश्वर दैमारिखौ नुनो मोन्दों होननानै बुंदों। बेबायदि गोजौ गाहाय रुल्स खालामनाया मोजां जायाखै होननानै बुंदों। बेखौ नायबिजिरनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खौरांनि गेजेरजों बिथाङा बुंथिहरो। 38 बोसोरनि राजा गावनि मोजां मोननाय हिन्जावखौहाय 5 बोसोरनि मोजां मोनदोंमोन। आथोन होयैनि थाखाय बेखौहाय अनायखानाय बुथारदों होननानै गावनो पुलिसफोरनो जेरा होयो। जेब्लानाखि बियो बासआव गाखोनानै थांबाय थाफुनायाव पुलिसफ्रा बिनि मोदोमाव थै सेरखाय नुनायखाय पुलिसफोरा सोंदोंमोन। उनाव बियो गासै जाथायखौ गावनो स्वीकार खालामनानै लादों आरो गोथै सह'खौ पुलिसफोरनो दिन्थिहैदों। बे घटनाया चेन्नाइआव जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। कानपुराव सासे पुलिसआ खाथिनि जायगायावहाय दावराव दावसि जाबाय थानायाव बे दावराव दावसिखौ फोजोबनो थाखाय थांदोंमोन। नाथाय खाथिनि मानसिफोरा बेखौ गाग्लोबनानै आघात खालामनायनि जाहोनाव दा पुलिसफोरा बेयाव थानाय गासै सुबुंफोरखौ 12 जन एरेस्ट खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो।
54 बोसोरनि हिरेन्द्र राम लंफदा 5 बोसोरनि हिनजावसा गथ'खौ खुसेर बागानाव लांनानै जबरदस्ती रेप खालामहैदों आरो जिनाहारि खालामदों। उनावहाय गथ'आ खुनुरुखुम न'आव फैनानै बिमा बिफानो खोन्थाहैयो आरो उनाव बेखौहाय पुलिसफोरनो एफआइआर होनायनि जाहोनाव पुलिसफोरा बेखौ उनाव एरेस्ट खालामनानै बेखौ जोबथेसालियाव फाथायहरनाय जायो। अरुणाचल प्रदेशनि तिराप ओनसोलाव NCIM उदखारिनि 2 मानसिफोरखौहाय आर्मिफ्रा गावथारदों होननानै जोङो खौरांनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनो। एनेबारा आगरतलानिफ्राय गरखपुरसिम मोनसे गोदान ट्रेन हगारबावनो थाखाय फोसावनाय जाबाय। मानोना गोबां मानसिफ्रा बिहिर थांलाय फैलाय खस्थ' जानायनि जाहोनाव मोनसे ट्रेन हगारबावनो थाखाय आगरतलानिफ्राय गरखपुरसिम एनेबारा थि खालामनानै होनाय जाबाय। सा सानजा भारतआव 23 अक्ट'निफ्राय 25 अक्ट'सिमाव गोबां बारहुंखा अखा हागोन होननानै जोङो बोथोर बिगियानगिरिफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोनो। बेवहाय जोंनि आसाम हादरनि आसाम, अरुणाचल, मिज'रामाव गोबां अखा हागोन। बेवहाय जोंनि आसाम हादरनि रायजोफोरा क'क्राझार, कार्बि आलं, शिबसागर, जरहाट, लखिमपुर, चिरां, तिनसुकिया, बिश्वनाथ आरो काछार बेवहाय गोबां बारहुंखा सारअन्थाइ हागोन होननानै जोङो बोथोर गियाननिफ्राय जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनै धेमाजिनि सिमोनसापुरि जायगायावहाय मुसुखा सावनाय हाबाफारि लागोन। पिपल इन्टेलिजेन्स FIL नि थाखाय बिसोर हेंथायै बिटिआरनि जे सुक्तिखौ नंखाय होननानै जे केस होदोंमोन बिसोरखौहाय दिनै दैदेनगिरि हिसाबै बिसोर जाय दङमोन सासुमा खुंगुर बसुमतारी, चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी बिथांमोननि मुसुखा सावगोन होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों।